गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दिनै गेवलां मेल। बिथांमोना आंखौ हांख्रायदों। आसाम नागालेण्ड बर्डारनि बे जोबथा जयन्तिपुर गेलेग्रा फोथाराव खोब समायना रमायना थासारिनि गेजेराव जोंनि सानथामनि जथुम्माया जिल्ला आफादनिया जोबनानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गासै जेंना जेंसिखौ लानानै जोङो सलजार खालामबोदों आरो हाबा मावलांनायनि थाखाय जों जेब्लाबो समायखिरा लाबोदों आरो बे खौनो बिथा खालामनानै गलाघाट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जिखिनि जेंना जेंसि दङ, बेयाव दाबो फरेस्टनि हा हुनि जि अधिकार मोननांगौ बा लेन्ड पाट्टा, बे जोबाखै। माखासे ओनसोलाव फ्राय जाबाय, माखासे ओनसोलाव दाबो दङ। आरो आसाम नागालेण्ड बर्डार जिहेथु ओनसोल दङ, बेयाव बर्डार इसु दङ, ल' एन्ड अर्डार सिटुवेसन, माखासे थासारियाव बेयाव हिंसा हिंसि थासारि बा हा सेनो नागिरनाय बा बेयाव एनक्रस खालामनो नागिरनाय गोबां थासारि जोङो मोगा मोगि जानो गोनां जाबोदों। आरो जेला जेला बेबायदि थासारि जाबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव गसंथाबोदों आरो गसंथानानै बे ओनसोलनि माहारिनि बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि प्रटेकसन सेफगार्डनि थाखाय खामानि मावदों। आरो जोङो जिखिनि सहायनांगौ, बे सहायनांगौ थासारिखौबो जोङो सलजार खालामदों। दा बेखायनो खुनु कारनाव 1 बिगा बा 1 इन्सि हा, जोङो सिगाङावबो बुंदों, दिनैबो स्पस्त बुंगोन, नागा आरो बर'फोरनि गेजेराव भुल बुजाबुजि गैया, गुबुन हारिफोरनि गेजेरावबो जोंहा भुल बुजाबुजि गैया। जिबायदि आसाम मेघालय बर्डार डिसपुटआ माने जोबनायनि लामायाव, बे मोनसे प्रसेसआव दङ। आसाम मेघालय बर्डार इसुआबो मोनसे प्रसेसआव दङ। आरो जों आसाम अरुणाचलनि बाथ्रायावबो बुंदों, खुनु कारनाव बर' ओनसोलनि हा, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाया अरुणाचलाव थांनो मोना। आसाम नागालेण्डनि बेलायावबो जों स्पस्त बादि फरेस्टआव थानाय, बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय, खासलेण्ड, ग्रेजिं लेण्ड, जि लेण्डआवनो थाया मानो, बर'नि 1 बिगा हा जाहाथे नागालेण्डआव दैथायहरा, बर' गामि, बर' न'खर जाहाथे दैथायहरा, बेनि थाखाय जों स्ट्रंलि जों स्टेन्ड होगोन। बे सुप्रिम कर्टआवनो जा बा माने आसाम सरकार, भारत सरकारनि मजियावनो जाया मानो। दा बेखायनो बे बाथ्राखौ आं स्पस्त बुंबाय। गुबुन फारसेथिङै बे ओनसोलाव थानाय जोंनि स्कुलनि अबस्थाया मोजां नङा। गोबां भेन्सार स्कुलाव सिंगोल टिचार, जिर' टिचार, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ, बेयाव टेट क्वालिफाइड जोंहा टिचारनि एभेलेबिलिटिया खम। फारसेथिं सरकारा एपइन्टमेन्ट होगोन होनना बुंदों, खिन्थु जोंनो होआखै। भेन्सार स्कुला 6.3 बायदि प्रभिन्सियलाइज जानांगौमोन, बे खामानिया दाबो आराम्भ जाबाय, खिन्थु माने फुरायै मावफुंजायाखै बा बियो फाइनेलि माने साक्सेस जायाखै। दा बेखायनो बिनि थाखायबो जों सरकारखौ दाख्लैबावै दिल्लीनि टकआव बुंनानै फैदों। फारसेथिं जोङो बर' मिडियामाव कुवालिटि लाबोनांगोन आरो बर' फरायसाफोरा जि मिडियामाव फराया मानो कुवालिटि सोलोंथाइ लानांगोन। जों बे ओनसोलाव थानानै मोजोमसेल' बर' फिसाफोरा जोङो सुबुं सम्पद, सुबुं धोन दानो, गाव गावनि केरियार दानो थाखाय जोङो खोब मोगा मोगि जानाङो आरो जों जुजिनानै थांना थानांगोन, नङाब्ला जोङो बेयाव मिरु जिरु जागोन। आरो बेखायनो एकमात्र कुवालिटि इडुकेसननि गेजेरजों, गावनि बिमानि रावजों जों कुवालिटि इडुकेसन लानो हायो, बेनि गेजेरजों जों गावखौ एस्टाब्लिस खालामनांगोन, बेखिनिखौनो खावलायबाय। ना आक्रासु आफादा गावनि खोथाखौ बुंदों, जोङो जोंनि खोथाखौ बुंदों। बेयाव खुनु कारनाव कम्प्रमाइस खालामनायाव गैया। 35 बोसोरनि संग्रामाव बिएसि, बिटिसि, बिटिआर, बेयाव 5000नि बारा सहिद जाबाय। आरो गोलाव संग्रामनि उनाव मोनसे एरेन्जमेन्ट, सिक्स सिडुल एरेन्जमेन्ट, मर अट'नमिनि थाखाय खामानि मावबाय थादों। दा बेयाव बिथांमोननि कच राजबंसि माहारिनि सनमान मर्जादानि थाखाय कमतापुर अट'नमास काउन्सिल होदों। कचबिहाराव बिथाङा कच कमतापुर रायजो बा दाबिदों। जोंहा बादा गैया। बिथांमोना सान्थियाव फैथों। केएलअ आफादा बा नोङो गुबुन गुबुन दाबि आफाद दङ, बिथांमोना सावरायथों आरो समायसाखौ समाधान खालामथों। खिन्थु बे बाथ्राया स्पस्त, थाखानाय बिटिआर जि ओनसोल मोनबा जिल्ला, बे मोनबा जिल्लानि सिङाव खुनु अट'नमास, खुनु स्टेट, खुनु बेबायदि मोनसे इउनियन टेरिटरि गोदान एरेन्जमेन्ट जाया। आरो बेखौ दानख्लाबनानै, दानख'नानै बबेनिफ्राय बिगासे, 10 बिगा बा माने मोनसे जिल्ला साब डिभिजन लांनानै खुनु कारनाव बेबायदि मोनसे गोदान एरेन्जमेन्ट खालामनाया सम्भब नङा आरो बेखौ जों खुनु कारनाव मानिनानै लाया। मोनसे रायजो राजाजों जोंहा संघात गैया, जोंहा बिदा फंबायनि सोमोन्दो दङ। आक्रासुजों एबसुजोंबो जोंहा संघात गैया। जोंनि सोमोन्दोआ अटुट। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे इसुखौ लानानै बिथांमोना जि बाथ्रा बुंदों, जोंनिफ्राय बेखौ क्लेरिफिकेसन होदों। जिहेथु जोंनि बर'नि गेजेराव दा फिन खनसे हाथियार लाग्रा जोनोम जागोन होननानै मोनसे प्रेस रिलिज खालामदों, बियो बेसेबां सैथो जानो हागौ ना आसाम सरकारनि माबा मोनसे फाव फान्दायनाय जागोन नामा? आङो बेखौ फेसबुक बा वाट्सएपाव नुदों, खिन्थु बिनि जि माने प्रमान, प्रुफ बा बेयो बेसेबां सैथो, बेयो बबे एंगोलनिफ्राय फैदों, बिनि जि फेक्ट फाइन्डिं, बिनि रियेलिटिखौ दाबो जों मिथियाखै। आरो रियेलिटिखौ मिथिबा बिनि उनाव आं कमेन्ट होगोन। Without knowing the reality, I don't like to comment on this issue. दा बेखायनो आं सानो जे जों सान्थि लुबैयो, सान्थिनि गेजेरजों माहारिखौ दानांगोन। माबा मोनसे जोङो आंखाल जादों, जोंनि लुबैनाय बायदि जायाखै, गनतान्त्रिक सान्तिपुर्न जोंहा पन्था दङ आरो अहिंसा आरो गनतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों गावनि प्रतिबाद आरो गावनि खोथाखौ बुंनो हायो। आरो बे खोथाखौबो आं बुंगोन जे बर' कसारि काउन्सिलनि बे ओनसोल, जिहेथु गलाघाटआ, बे काउन्सिलनि गेजेरजों जोंनि हा हु, जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि, बिनि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जोङो काउन्सिलखौ सक्तिसालि खालामनांगोन। काउन्सिला सक्तिसालि जानांगौब्ला काउन्सिलनि एरिया, एडमिनिस्ट्रेट एरियानि भिलेज नटिफिकेसन जानांगोन, समस्ति दाफुंनांगोन, 36था समस्ति, आरो बे समस्तियाव इलेक्सन कन्डाक्ट खालामनांगोन। इलेक्टेड काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय बांसिन पुजि मोननो हानांगोन। होमबानिया जों इनफ्रास्ट्राकचार आरो गासै बिथिंनि जौगानायखौ जों मावनो हागोन। बेखौनो लानानै जों भारत सरकार, आसाम सरकारखौ जों दाबि होबोदों एबसु आरो इउबिपिआव जों जयेन्टलि। गोजोन्थों।